क'क्राझार टु सिलिगुरि एनजिपि लोगोफोर गारियानो लेटसोनो थांगासिनो दङ क'क्राझारनिफ्राय सिलिगुरि एनजिपि माब्ला मोनफैगोनथाय खैथायावबा मोनहैगोन। जोंनि क'क्राझारनि प्लेटफर्मा बेसे मोजां, खाम दामनाय, सिफुं सुनाय, जि दानाय, खुन्दुं लुनाय, खुन्दुं लुनायथ' नङा, इन्दि लुनाय, माइ सौनाय, माइरं जावनाय, ना गुरनाय, मोजांथार डेक'रेसन खालामनानै दोननाया। माइ गायनायबो दंलायबावोसो नै। बिहु मोसानायबो दं। टाइमानो लेट जाबाय, 1टानि गारियानो 3टायावसो सफैयोनो, 3टासोआवसो होदों। नेनांसिगोन, 1 घन्टामानि दंबावोसो, दासो 2टा जादों। नेनानै गाखोना थांसै। बाथौ धोरोमनि खामानि मावनाया बिराद खस्थ' मोनो लोगोफोर, इसोरा बोर हरो ना हरा। आर'नाइनि जि मोजां बानायदों नै। অনুগ্রহ করে মন করিব গাড়ি সংখ্যা 1565 ब्रह्मपुत्र मेल भाया न्यू मंगलयान नदिया। जिरायनो बायाखै आब'? जिरायनो बाजोबादे ओरै गारि जोबजासे गाखोलांनानै आयै ओरै जोबजासिम गाखोलांनानै आरो जोबजासिम सानजा सोनाब गाखोनोसो लुबैदोंनो बेहा। आजा आरो जिरायनो बानाया हाला। दासो आलिपुरदुवार ओमफ्राय हेलौ, जिरायनो बायाखै? बाबाय बानाया। औ दे मोन। औ उफाय गैया। नै जोंना लोगोफ्रा। आब' ओंखारदों नामा? बिराद खस्थ' फैबाय जोङो। डाइरेक्टआ मोनाखै, सिट मोनाखैबो, दासो मोनजोब्बाय। दे धोरोमनि खामानि मावनायाव मेंनाय गैया, बानाय गैया ना आब'? जिरायनो बाबाय बयबो, थेवबाबो उफाय गैया, थांदो दे लोगोफोर। दासो आलिपुरदुवार, माब्ला सहैगोन? 8टासो जागोनदां। दे नायलांबाय था, हागौमानि देखायलांनो नाजागोन आं। खुलुमबाय आदा। नोंथाङा नोंनि सिनायथिखौ होनो हागोन नामा आदा? औ हायो। दे आदा, आंनि चेनेलाव एसेब्लाबो आफादखौ एसे बुंनांगोन नामा? सिनायथि नों मा नाम, नोंनि एड्रेस? औ, आंनि मुङा बिनानाव सुरेश चन्द्र इसरारि। गामिया जाबाय मदनाराथुलि, डिस्ट्रिक्ट आलिपुरदुवार। औ, गोजोननाय थाबाय आदा। दायोथ' जोङो धोरोमनि खामानि मावनो फैदों नङा होमबा? नोंसिनि वेस्ट बेंगलावहाय मा रोखोम दायो बाथौ धोरोमा मा रोखोम जौगानानै दङ आदा? एसे मिथिनो लुबैदों। आङो संखेबनि बुंनोसै। औ सर्टै जायगाया। गुबुन जायगाफ्रावहाय खिन्थु दाबोनो जोंनि बाथौनिफ्राय कनभार्ट जानायखौ खोनायो। जोंनि वेस्ट बेंगलाव खिन्थु दा कनभार्ट जानाया टटालि बन्द। गैला कनभार्ट जानाया। थाफा होनदां। कनभार्ट गैला आरोखि दा मथा मथि जोङो 18टा खुन्थिया दानि EVM-नि लामाजों थाङाखैब्लाबो गासिबो, खिन्थु नाथाय दा EVM-खौनो समर्थन खालामो। गोजोनथाव बाथ्रा दे आदा। आरो दा बेनिफ्राय जोङो दा गुबुन हान्जायाव बायनानै थांनाय मानसिफोरखौबो दा जोंनि EVM-आवहाय जों सोसननो हानाय बायदि जानानै दङ, फैगासिनोबो दङ। बिराद मोजां खबर। मोनाखै। दे गोजोननाय थाबाय आदा, उनाव रायज्लायफिनलायसै। बे गारियाबो मोनफैबाय, एनजिपि मोनफैबाय, ओंखारनोसै। दे होमबा आदा, गोजोननाय थाबाय दे नोंथांनिसिम। सफैबाय नै, दा सफैदों। सफैबाय, आरो गोजान दंबावथारसो।
थांगासिनो दङ आधा घन्टासो लाबावगोन गारि रिजार्भ लाबाय जोङो 800 नि हेलौ सारमोन खस्थ' मोनबाय ना नुला खोमसिजों नुला जेब्ला दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर गाबोन आरो फिन अखा नायोब्ला लोगो मोनफिनलायगोन दे मोनाबायबो बाय बाय गुड नाइट बयखौबो